ट्रेनावसो दं आं। Morning, morning, morning. Gitika morning. मा खालामदों? आरामखौ मा खालामदों सनजिनो? आङो ना ओरैनो दङ दायो। बेनिफ्राय रिंखां ब्रह्म हेलौ आदै होनदों। हेलौ आदै मा खालामदों? ओमफ्राय गुड मर्निं गासै अल फ्रेन्ड। हारसिंसो ब्र नांदों आरोना। हारसिङानो मोजां। गुड मर्निं आदै नामदाना मर्निं मर्निं। ओमफ्राय रिंखां ब्र मा खालामदों? बिशाल गुड मर्निं सनानो। बिशाला ट्रेनावसो दंनोलै सोरबा सिख्लाखौ लोगो हमथादोंनो खोनायानो ओमफ्राय SMS ल' खोनायोनो। आंबो दं दासो सिखारदों। आइयो उन्दुगाद्रि एलेक उन्दुबाय दोङो। उन्दुगाद्रि होमबा जोंनि लिसा उन्दुगाद्रि होमबा गितिका। ओमफ्राय आं बहा थांगोन बहा मागोन जाबाय रनजित आंखौबो हमथादोलै। गितिकाया सना बुंलायबाय। सोरगोआव दंना पातालाव दं मोनलायलायदों नामा नोङो? बिशाल ओरैनो दं आदै नावदाना रिंखां अके रिंखां ब्र। ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा ना साहा लोंना लोङाखै? रिंखां ब्र जयनिं जादो नावदाना रिंखां ब्र जयनिं जानांगौनो ब्लु होना होबाय आं। आंनालाय माथो बारायलानोब्रा माला माला 1K जागोन आंनालाय माला बिशालना मालाबानो 1K जानानै बारलांला जोब्बाय। बिशालना मिनिबायलै नै। जारलै सिख्लाफ्रा सना बुंलाबायो गोदै रावजों सना होनना बुंसिगोन ओमफ्राय सेंग्राफ्रा फाग्ला जालागासिनो। गितिका मर्निं सना आंनि खिबुनि कानबुरि नांगौलै नै। रिंखां लोगो जादो होनना नै निउ फ्रेन्ड काम होनदों। नोंसोरबो लोगो जा दस्त' एक दुसरे के साथ फ्रेन्ड हो जाओ। ब्लु आं ब्लुखौल' होननाय खोनाबाय बिशाल दुखुल'। बोरै जाबाय थाखो दुखुल' दिनै दिनासो आंनि आदारा मा दुखु जालायखो?
जोंना सोर लाइक खालामाखै सासे सानै साथाम रिंखां ब्रादार लाइक खालामाखैबा लाइक खालामदो। गितिका सना गुमैया अनाखै ना मा होनना बुंदों दा? मा होनना बुंखो? बे इउटुबारा कमेन्टफोरा ब्लक खालाम जागोन ना जायाब्रा? बे इउटुबाव कमेन्टफोरा ब्लक कमेन्ट हरनो हायो खालामजायोब्रा। कमेन्ट हरनो हायो खालामनो हायो। ओमफ्राय जोंना नै माधु ना? माधु जि अफिसियेल हे भाइ गुड मर्निं नो मर्निं ओमफ्राय रिमुभ खालामोब्रा कमेन्टखौ नों कमेन्टखौ रिमुभ खालामजायो ओमफ्राय कमेन्ट हरजायोबो खालामजायोथ'। बेनिफ्राय नै जोंना बिसाला मिनिबाय बिदिसो नामा सोलोंलै फुजा फांसनबाल' जेनेबा सना मा खालामदों मा माबि होननानै ओमफ्राय बेलेग दिनाबा नांलायनायल' नामा? आब' गितिकाखौ साब खालामबाय आं। ओइ आब' गितिका नोंखौ साब खालामबायदों नै जोंना माबाया रिंखां ब्रह्मआ ओमफ्राय नोंबो बेक खालामफिनदो। रिंखां आंखौबो जयनिं जादो नै रिंखां जोंना बिसालजोंबो जोनो जानांगौनो बिसाल टेनथ'ल'जों बेनिफ्राय लाइक खालामाखै लाइक खालामदो। माथो साथाम मोनथामल' जाना थाखो लाइकआ। ओमफ्राय रिंखां आगै थेंक इउ होनना बुंदों आरोना। जागोन होनदों जागोन हगा सार हगा। ए अ नङा लाइक फैलायबाय माथो। बारा नङा आरो दे दसेबाव आं एसां गोबाव आरो दसेबाव हाथायाव थांनांगौलै बाजाराव। सारि बेटारि हगा सार हगा जोंनियाव मोनसे माबा जादोंलै जोंनि गामि खाथिनि आरोना सेंग्रा पुलिसा सोंबायनो तेरा नाम क्या है मैंने हगा सार हगा होनना बुंबायनो था खेबसे होबायनो हगा सार हगा होबायनो था होबायनो आरोना बुजालागासिनो ओमफ्राय लास्टआव मा क्या नाम तेरा मा हगा सार हगा होनबाय थायो आरोना सोबाजालागासिनो बर'निलाय हगा नालाय हगा आरोना लास्टआव थिगथि बुजाखांनायनि उनाव सोबाजाखांनायनि उनाव मेरा नाम हगा बसुमतारी सार होनना बुंबायनो पहले क्यों नहीं बोला क्यों हगा हगा बोला होनबायनो ओमफ्राय उनावसो फाग्ला सोबाजाखांनानै रिंखांनि भिडिअ नायनि आं र' अके सोर सोर दं कमेन्ट खालामदो।
रिंखाङा नोंखौनो बिसाल नोंखौ नायनो थांदों खोमा दै रिंखां साबधान जाबाय नै फाग्ला दसेनो ब्लु बोखारखायो आं माने नोंखौ गैला सानदों आरो ना मानसिखौ मानसिया अबेबा गाज्रि जाबायना सानदों आङो मानसियासो नोङो माबाना लानजाया गेद्दा नांनासो माबायदि ओंखायनोथ' आरोना ओमफ्राय बिसालखौबो साहा खालामबायनो बिसालनिखौबो साहा खालामबायनो ओमफ्राय सिकि नार्जारि टु दान ब्र' नामदों अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बेसां आइडिजोंसो सोरमोनथाय मानसिया हमना लांला आङो थेंक इउ स' माच ओमफ्राय रिंखां आंबो साब खालामबाय नो रिंखां नोंखौबो साब खालामबाय बिसाला आं सोलाबा दे एलबि नायनो ब्र' थेंक इउ स' माच आंसो ब्र' नांदों अके अके बेनिफ्राय जेबो नङा लाइक होनायनि थाखाय बेनो जथेस्थ' थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच बेनिफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट गाइसफोर बिसाल अबेसिम मोनहैखो ओमफ्राय जोंनानि समायना नार्जारिया हेल' हाय फैदों आरोना आइदिसो हरदों ब्र' होननानै आइदिसो हरदों अके सोर सोरनाव आइडि दं आंनोबो हरदोब्रा ओइ बिसाला बिराद सालुलै आइडिखौनो हरथारासिबो आंनाथ' दाना साबा बारायनांगौनि जायगायाव खमायलांबायसो थायो फाग्लासो लाइभबो होथारला आं दाना सोर सोरनाव आइडि दं हरदो दे आइडि सोलायलायनोसै मस्ट वेलकाम आब' समायना ओमफ्राय सिकि नार्जारि मस्ट वेलकाम थांबाय दे ब्रदार अके अके थेंक इउ स' माच दसे समब्लाबो फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर रिंखां साबधान कमेन्ट थाङा नोंना कमेन्ट थाङा नोंना थाङा नामा नोंखौ रिंखां नोंनाव कमेन्ट थाङाखैनो नै साबधान होबाय आरोना जोंना गिदिर आब'आ ओमफ्राय दों सोर सोरनाव आइडि दं रिंखां ब्र' आइडि दंबा हरदो दे सोलायलायनोसै ओमफ्राय जोंना नै सिकि नार्जारिया मा होखो सिनायदोंना सिनायाखै आंखौ ब्र' नोंखौ आं सिनायदोंमोनलै ओमफ्राय दा बावबाय दाख्लै सिनायदोंमोन आङो दायो बावबाय दे मानसिखौ फट'खौलाय सोरनिलाय खोन्था नायसै एफा हिंसाम नोंसोरो आन्दायलायलाङो आङो सिकि लोगो जादो दे नों लोगो जानाङालै सिकि गितिकाजों धेमाजियाव सना गितिका रानि जादों नै धेमाजियावनोलै सोरबा रं नाम्बार लोगो हमथादोंनो बिसाला गितिका सोरबा रं नाम्बारनो स्किप भिडिअ नायना हो होनदों ओमफ्राय रेंखां ब्रह्मआ मा होनखो आंना आइदि गैया ब्रनो अके ओमफ्राय मा लायनो सनानो रं नाम्बार लोगो हमनो होनोलै फेसबुकाव लोगो मोनलायनायनो गितिका फेसबुकाव लोगो मोनलायदोंनो बेखौनो रं नाम्बारखौ लोगो हमथादों बिसाला दिनु रानि नामदों दिनु रानिसोमोन ने दिनु रानिया बोरै बोरै साब बारायखोब्रा बिसालबो दाबो एसे आइदिया होदो आंनोबो बेनिफ्राय दिनु भिडिअ नायना होब्रा नों बिसाल गितिया मिनिबाय अके बिसाल सना होनदों बिसालनिखौ नायना होनालै बिसाला गावआव मा होनो 1K बारनायखाय दुगाथार बेनिफ्राय माइ गड सना बुंबाय आं फासि नांसिगोन ओइ बिसालखौ बारा सना सना बुंनाङा दा बोरैबाबा ट्रेननिफ्राय बेलथाय बोलाबायबाथाय सोर रिक्स लागोन बेनिफ्राय दुनु सना होनदों फेसबुक दा बुरि जानो हाबगौ आदैनो ओइ फेसबुकनिया आथिं लिंग्रिग्रि जागोन दे माबानि बायदि साम'मोननि बायदि बिसा लोगो हमथादों मालाय बेनिफ्राय जोंना नै थोदसना मिनिबाय आरोना जोंना माबाया दिनुआ पार्टि होआसै बिसाला बहा पार्टि होनोब्रा बिसाला जोंफोरबायदिलाय मालाय सिख्लाफोरनो खम रेस्टुरेन्टआव मेथाइ जाहोदों दाख्लैयो लाइभआव जानानै माबा माबि जानानै नै फरायदों होनलायलायनाया सिख्लाफोर लानानै अबाव पार्कआव मोनोलै पार्कआव सिख्लाफोरजों आरो दिनैबो नै मालाय 1K जाथारबाय नालाय दुगाथार फेसबुकनि गार्लफ्रेन्डखौ लोगो हमथांलायबाय आं इउटुबारलै आंना 1K होनलायलायनानै इउटुबार होनबाथाय सिख्लाफोराबो गोसोथोयोना
देन्जार बिसोला बेनिफ्राय आंबा बोरैबा मोनलायलायनोलै नै खाथियाव थाबासो होननो हागौ सना पार्टिखौ नों खाथियाव थाबासो होनो दानिलाय आरो मा खाथियाव थालायलायनोब्रा बिशाल नोङो गिथिगानो गुगोल पे खालामना हरब्रा ने गुगोल पे 500सो ना मा होनो गिथिगा गामियारिब्ला मानो गाबलाबायखो हेलौ हेलौ हाय हाय हेलौ आब' मा खबर एफा गोबावजों दिनैसो फैबाय आरोना नों एलबियाव मानो गाबखो आब' मस्ट वेलकाम गामियारि आब' मस्ट वेलकाम बेनिफ्राय मस्ट वेलकाम आब' गाबनाङा एफा बिउटि पार्लार माबायाव बिउटि पार्लाराव थांनानै इसेबां मेकआप दाफबनाया गाबबाथाय माथो लस जागोनलाय मेगननि मोदैजों दालाय दंखायोना खाथियाव बिशाल होनना बुंदोंना मानसिया गोजानावबो गोसारनैनि खाथियावनो ब्रा रायलायनांगौब्रा गिथिगा जेबो रोङा सेंग्राफोरनिफ्राय माबानिफ्राय बिशालनिफ्राय देख' देख' जानांगौ बेनिफ्राय फेसबुकआव होलाय आदा बिशालदों फेसबुकआव होनांगौनो बिशाल ओमफ्राय होनना बुंदों ओमफ्राय मोजाङाखै होनदों मोजां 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 जानांगौ नाय मेकआप सिनायानो मानसिखौनो मेकआप नुखायो माथो मेकआप हेल' हेल' जोंसार मोसाहारि हेल' हेल' ओमफ्राय लाइक खालामाखैबा लाइक खालामलाबायना हो एकदमबारे थुब्रलाबायना हो ओमफ्राय अन थेंक इउ गासैखौबो थेंक इउ नांगौसोमोन नंगौसोमोन माखौ नंगौसोमोन होनना गाबलाबायखो अन कमेन्ट बेनिफ्राय नायगोन डान्स होनना बुंदों हिपहप डान्सखौ नायनांगौ नायगोन डान्स मोसानाया बिशालनिया गार्लफ्रेन्डमोननो सोमजियो होनना बुंदों बिशालनि गार्लफ्रेन्डखाब्रा आरो दायो नै माबायाव फेसबुकआव रं नाम्बार लोगो हमनानै धेमाजियाव लोगो हमनो थांगासिनो मालाय बिशाला फेसबुकनि रं नाम्बार धेमाजियाव ओमफ्राय जोंसार हेल' जोंसार ब्र मा खालामदों मा खबर लाइक खालामाखै लाइक खालामदो ओमफ्राय गामियारि ब्लग आब' साब खालामबाय हरदो होनदों नै रिंखां ब्रादारा गामियारि आब' नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय सोरबा ब्लु नांगौबा खोन्था दै ब्लु होगोन आङो सोर सोरनो ब्लु नांगौ बिशाला ट्रेनाव दंलै खोनायानो बिशाला ट्रेनाव दङ या होनना बुंदों आरोना य हानि सिं हा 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 ओमफ्राय सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गामियारि आब' मा खालामदों मा ओंख्रि जाखो कमेन्ट खालामदो ओमफ्राय जोंसार ब्र मा ओंख्रि जाखो मन्जित सना नाब्ला आइडि दंबा हरदो होनना बुंदों आरोना आइडियालाय दङलै आंनि बे मबाइलाव गैया आरोना बै मोनसे मबाइलावसो दङ बै मोनसे मबाइलानो थाला मारिनायसो फाग्लासो थाला मारनायसो बै मोनसे मबाइला आंबा नै आंनि एलबियाव मबाइल गंसे दोननो हायाखै थाला मारनायसो आरोना मबाइलानो ओमफ्राय मिनिबाय आरोना गिथिखानाबो मोजां मोननाया माबानि होनदोंमोन नामा फेसबुकनि होनदोंमोन नामा थासिमला जानां र' कमेन्ट खालाम दे कमेन्ट नायनो कमेन्ट गिथिखा नालाय हिस्ट'रिया स्कुलनि मोनदों नामोन ना एक्सआ स्कुल लाइफनि ओमफ्राय मेनाना गलायलायनाय स्कुल लाइफनि होनदों नङा गिथिखाना एक्सआ नोंसो दा आंनिया लाइनाव दाना थै
गिथिगाना गुंग्राय मेनाना गलायलायोमोनलै माबा एक्सट्रा गोदोनिया एल पि स्कुलनिया। कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ ओमफ्राय गुड मर्निं नामदो जोंना नै दैमु आब'आ ओमफ्राय गितिकाया मिनिबाय आरोना ओमफ्राय माथो कमेन्ट खालामासै होमबा अबिनास गुड मर्निं अल फ्रेन्ड नामदों हेल' हेल' अबिनास अबिनास ब्र मा खबर मा खालामदों अबिनास केसे है आप ओमफ्राय लाइक दान होबाय थेंक इउ स' माच अबिनास ब्र लाइक दान देने के लिए थेंक इउ स' माच गितिकाया खारबाय नामा गुंग्राय मेनाना गितिकाया उन्दैया गुंग्राय मेनाना एकदम गुंग्रा फुगारलाबायनानै गुंग्रायखौनो जायोमोनबालाय अन दस्थ' बिसाला मिनिबायलै जोंना ब्रादारा सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो जोंना बिसाल बर' ओइ माबा थुफ्लांबायलै आङो अ नै बिसालखौ माबाखौ जोंना अबिनासखौ माबा खालाम लोगो खालामलाबाय होना होबाय आङो बिसाल बर' माबा बिसाल सोमलांबाय अबिनास बर' नों बहाथिले गितिका खारबाय नामा गितिका खारदोंलै गितिका दंखोमाय खोमा जोंना दैमु आब'आ खारबाय नामा मर्निं होननानै गुंग्राय मेनाना मोननोलै गितिकाना एक्सआबो गोदोनिया एल पि स्कुलनिया लामा लामा हाद्रिजों बुंलांग्राया गितिकाया हेल' हेल' ब्र खारबाय दांलै सोर खारखोथाय दैमु आब' मा खालामदों मा ओंख्रि संखो दैमु आब'आलाय हाबा जानाय ना हाबा जायोब्रा नायनोलां र' हाबा जानोसैलै ने ओइ रुदि ओइ दैमु आब' बे नोंनि बे खिथुमोननिया सोर बियो दैमु आब' गरेस्वरनि नामालै दैमु आब'आ गरेस्वरनि नामा दैमु आब'आ दैमु आब'आ गरेस्वरनि नामा कमेन्ट खालामलाय देलाय एसे थाब थाब कमेन्ट खालाम जानला मोनला कमेन्ट हरलाबाय आरोना थाब थाब जियानो जाया मोनो AWB लाबायनानै आलुजों कफि नामदों आरोना गोथाव आंबो बाजाराव थांनो नागिरदों आरोना मैगं लायनो ओमफ्राय मैगं गैया जेबो जाहाबो दिनै ओमफ्राय सापर्ट नामदारा नों माबाखौ अबिनासजों सापर्ट खालाम गासिबो जों सारमोनाबो खारबाय गितिकायाबो खारबाय ब्लुबो खारना होनोसै आं खारो खारनायखौ
कमेन्ट लोगोफोर आं थास मोनला मोनसे लाना फैनो दे कमेन्ट खालामबाय थालाय मा नाम जोंना बिसाला दैमु सना गुड मर्निं नावदों ओमफ्राय औ गरायसरनि नाम दाना नोंनि खिथुमनिया सोरमोनलाय बियो सिख्लाया आं सिनायो माथो नोंनि आब' दैमुनि खिथुमनि सिख्लाखौ सिनायो माथो आंलाय ओमफ्राय बिरजन हेलौ ब्र हेलौ गुड मर्निं अबिनाश नों बिरजना गोदान नामा र' नाय दे आं बिरजनखौ ब्रादारखौ बिरजना गोदानथ' आरो नै बिरजन नोंखौ दान खालामबाय दे आं नै साबदान खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ दा नायना होगोन आं नै नायबानो जाबाय आं रावखौबो थगाया ओमफ्राय आंनिखौबो दान खालामदो साबदान खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनदो लं भिडिअ कमेन्ट हरना दोन नोंनि भिडिअ गासिबो नायना जोबदों आं रिल्सखौ आं रिल्सखौ बयनिखौबो नायजोबबाय दै मोनसेबो गालांखाया आङो गितिकानिखौबा गासिबो रिल्सखौ नायजोब्बाय आङो ओमफ्राय थांलाक खैराबारि गरायसर तामुलपुर अबिनाशआ बहानिमोनब्रा अबिनाश ब्र मा मावो नोङो माथो डेन्जार नुयो आं नोंनि भिडिअ फरेनाराव थानाय बायदि नुयो आङो मा खबरलै नों आंनिया ना खबरा मोजां लोगो नामदों आरोना आं सिनायो बेखौ मा नाम मोनलाय ना र' ओइ गल गलबो जाखो जइन जा कमेन्ट हर रा जइन दखगे बायनो थेंक इउ स' माच आं अफिस वर्क बाय अके ब्र अके थेंक इउ स' माच ओमफ्राय अननानै आंनो रिसार्ज खालामदो नों रिसार्ज माने ब्र आं बुजियासै बेलेन्स नामा बेलेन्स ना ब्र कमेन्ट खालामलाय देला कमेन्ट मा होनखो अननानै मा नामगौ बेलेन्स नामदों आरोना ब्र बेलेन्सखौलाय माबोरै हरनोब्रा ब्र मा होनना बुंगोन 1K खालामग्रोलाय 1K खालामबा हरगोन आङो ओमफ्राय बिरजन ब्र नोंखौ सिनायसैलै आङो ब्र बहानि मोनलाय नोङो ओमफ्राय जोंना स्टिल ब्र फैलायबाय गुड मर्निं ब्र मर्निं लाइक दा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आं एलबिसि दोननो नागिरबायमोन बाजाराव थांनो नागिरदोंमोन आङो ओरैनो दिनै आधा घन्टाल' होबाय आरोना ओमफ्राय मोनसे रिकुवेस्ट दिनैथ' दहाय फुङाव आं मोनसे भिडिअ आगारदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ नायजोबदो ओमफ्राय गाबोन आं मोनसे फुङाव भिडिअ आगारगोन आरोना माबायाव गाबोन फुङाव नङाबा दा बेलासियाव आगारनो हागौ मोनसे भिडिअ नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर सिंग्रि मिलाव थांनाय ओमफ्राय जोंना बिरजन ब्र बेलेन्सखौथ' मा होनो आङो 1K जाबा हरगोन आरोना ब्र
मैं क'क्राझार में हूँ। आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ। आसाम से लांबाय उदालगुरि से हूँ। ओमफ्राय जोंना माबा मा होनखो अनन। ओमफ्राय नोंनि खिथुमबाय थानाया मा नाममोनलाय र' आं नामखौ मिथियोमोनलै। माबामोन आंना नाम्बार दंथ' बिनि नों खिथुमबाय थानाया र'लै र' उदांस्रि उदांस्रिलै उदांस्रि नोंनि खिथुमबाय थानाया बे उदांस्रिखौ सिनायो आङो। बेखौ नोंनि रिल्सआव ना मायाव थानाया उदांस्रिमोननि गामिनि नामा होमबा? अके बाय बाय होमबालाय लोगोफोर आं दोननोसै दे होमबालाय 34 जाबाय बारा एसेबां नाङा। ओमफ्राय आब' दैमु आं नोंनि खिथुमनि थानायखौ सिनायो उदांस्रिखौ सिनायो आङो। बेनिफ्राय होमबा आब'आ उदांस्रिमोननि गामिसो नामा? थेंक इउ स' माच बेनिफ्राय गासै अल फ्रेन्ड थेंक इउ स' माच आंनि एलबाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय। बेनिफ्राय मा बुंगोन लास्ट जोबनायाव आं मोनसे भिडिअ आगारदों दहाय फुङाव भिडिअफोरखौ फुल भिडिअ वाच खालामना होबानो जाबाय गासैबो अननानै। आंबो नोंथांमोननि गासिबनिखौबो भिडिअफोरखौ नायखायो आरो फुल वाच खालामखायो आङो। ओमफ्राय नोंसोरबो आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होबानो जाबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय उदालगुरि मा गामिनिनो आं उदालगुरि गलमानि आरो ना उदालगुरि गलमानि माबानि अगजिलियाम कलेज खाथिनि हरपुरबो होनना बुङो गलमामुनपुर होनना बुङो आरो ना जोंनि उदालगुरि मेन टाउन आरो ना। ओमफ्राय लोगोनि मुङा उदांस्रि होनदों। नोंनि खिथुमनि लोगोनि मुङा उदांस्रि दा बेखौ सोंदों आरो ना आङो रिल्सनियासो। बेनिफ्राय दे खाम दु नु रा मा होनना बुंखो बिरजन बर'आ दे खाम नुब्रा गामिनो जुफुंगोन देना आदा प्लिज। नों आं मा होनखो बेसेबांसो बुजासैलां बिरजन बर' नोंनि एसेमेस लिरखो। ओमफ्राय औ बिसोरनि गामिनिनो नाम आरोना अके होमबा आंखौ सिनायो बियो आंनि नाम लाबानो सिनायगोन बियो। नोंसोर गामिनिखौ सानै मानसि सिनायो आरो ना आं जिखुनु दैमु आब' नोंसोर गामिनिखौ सानै मानसि सिनायो नोंजों साथाम सिनायबाय आरो ना। ओमफ्राय नों साथाम सिनायो नोंजों ओमफ्राय नोंजों साथामाव नोंजों सानै मानसिजोंल' रायलायो नोंजों रायलायसिगोन नोंजों दायो रायलायो ओमफ्राय सासे नोंनि खिथुमनिया बिदिनो रायलायो आरो ना। ओमफ्राय थेंक इउ स' माच दै आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होबानो जाबाय आं बयनिखौबो नायना होजोबगोन। ओमफ्राय बिरजन ब्र' नों आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना गालां दे आंनि लं भिडिअ कमेन्ट खालामना गालां होमबानो नोंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होगोन आं। ओमफ्राय बाय बाय थेंक इउ स' माच आरो ना आंहाबो मा बुंबावनो दोनथ'नोसै आरो ना मानसिफोरानो गैला माथो।